लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय लोगोफोर आङो मैया माने बल फिल्ड देखायदोंमोन ना फैला सार फैगोन बेयावहाय प्रग्राम दं बिदि होननानै बुंदोंमोन ना आङो। ओमफ्राय प्रग्रामाथ' दिनै जानानै थांबाय। ओमफ्राय बे प्रग्रामखौ दहाय बेलासि जादोंमोन आरोना प्रग्रामा। ओमफ्राय नायनो थांनायनि सिगाङाव आङो हाय लोगोफोरखौ बुंलांनो मोनाखैमोन आरो माने एसे थुनथुन मुनथुन थांनाय जाबाय नालाय बिनिखायनो हाय लोगोफोरखौ बुंलांनो मोनाखैमोन। ओमफ्राय प्रग्रामखौथ' नायनानै फैखांबाय। ओमफ्राय नै दा हरावसो माने हाय लोगोफोरखौ बुंफिनबाय आरो आङो। ओमफ्राय ना प्रग्रामा जा मोजां जानानै थांबाय, मानसिफोराबो ओरैबायदि जाखादो जा इन्टारेस्ट। ओमफ्राय जा मोसाबायबो जोङो दसे माने इन्टारेस्टजोंनो मोसाबाय आरो बेम पार्टिफोरबो दामदो नालाय। ओमफ्राय माने प्रग्रामा माबोरै जालांखो बेफोरखौनो आङो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांनो नागिरदों आरोना लोगोफोर। फैला साराथ' ओरैबायदि मोजां मोजां खोथा बुंलांबाय, आयु आङो खोनासंनानै जा मोजां मोनखादों। नै ओमफ्राय आङो बे ड्रेसखौनो गाननानै थांदोंमोन, खाथिसो नालाय मानोथो एसे गोदान गानो न' लोगोफोर। बे ड्रेसखौ ना आङो माने बे दख'नाखौ आंथ' बुहुत गानोना भिडिअफोरावबो खैथाबा दङ। माने आङो बे दख'नाखौ जा मोजां मोनखायो गाननो। ओमफ्राय बे कालारनि दख'नाखौ आङो माने बिराद मोजां मोनो आरो। बे दख'नाया जा सरि जाखाबाय, अरबो खामसिबाय आरो जिनायबो दं, ओमफ्राय आथा आथा नांनायबो दं। अब्लाबो आङो बे दख'नाखौ माने बिराद गाननो मोजां मोनो, कालारखौ माने बिराद मोजां मोनो आङो बिदिखौ। बेनिखायनो आङो बोरायबाबो गानबाय थायो। आङो बिदिनोखा दख'नाफोरखौ माने जायखौ मोजां मोनो बेखौ हाजार बोरायबाबो गानबाय थायो आङो। ओमफ्राय आरो जायखौ मोजां मोना बेखौ माने गोदानब्लाबो गाना, ओरैनो थाबाय थायो बेबायदि आरोना आंना। ओमफ्राय लोगोफोर रायज्लायहोलां बांहोलां दाना आङो भिडिअखौ देखायलांनोसै माबायदि जाखो प्रग्रामा बेखौ एसे देखायलांनोसै। ओमफ्राय लोगोफोर आङो जौ फेनानै रायज्लायाखै दै मिन्थिखा। गाजा गाजा कुइसन फायो नामा आं जौ फेयाखै। ओमफ्राय दाना आङो भिडिअखौ देखायलांसै, फैदो अब्लालाय नायलांदोनि बयबो। नै लोगोफोर दाना प्रग्रामखौ नायदो जा मानसि जाखादों। ओमफ्राय नै आं बे साइडथि थानानै साफायदोंमोन आरोना, खर' खर'सो नुजोब्बाय मानसिफोरनि मोखांखौ नुवासै। सान्दुआबो एसे गोसामोन, नै नायदो आंखौबो एसे। ओमफ्राय जा दावरावखा नै जाहा रुपुलुआ बिसोर मोसानो नागिरदों आरोना, क्रिस्टि मोसानो नागिरदों। ओमफ्राय बिसोरनि रायज्लायनाय मानायफोरखौनो आवाजखौनो जेबो होनो हायासै, जा दावरावखाना। रायज्लायनाय मानायफोरखौबो मोजां माने खोनाबाबो बुजिनाय नङामोन आरोना, बिनिखायनो आं आवाजखौ दाननानै होजोब्बाय। नंखाय सानदोंब्ला नै खोनासं। दावराव खोनादोंना लोगोफोर। ओमफ्राय ना आंना स्पिकाराबो एसे गाज्रि जादों, ओमफ्राय रायज्लायनायफोरावबो बोरैबा बोरैबा जालागासिनो। मा मा मोसागोन? बागुरुम्बा, दाउस्रि देलाय। नै ओमफ्राय आंहा बिसोरजोंनो दसे टाइम पास खालामबाय, माने गामि खाथि खाथिनि गोनजाना सिनाखि गोनजा। ओमफ्राय आंबो गोदो बिसोरजोंनो मोसायोमोन नालाय, ओमफ्राय बिसोरबो माने सिनाकिखाय बिदिनो इन्टारेस्ट खालामदों आरो दसे। बिसोरो नै मोसाग्राफोरा बुरजाथार। ओमफ्राय नै बियो आगै गावदां लाजिसोदो भिडिअआव नुजानो, मोजां मोजां मेथाइ खनो बियो। ओमफ्राय नै आदा फाखन जा मोजां सेरजा दामो बेबो। ओमफ्राय नै मोसाग्राफोरा मोसानो रेडि जालायबाय, माने मोनसे मोसाखांखाबायमोन बिसोरो, ओमफ्राय मोसाबावसिगोन। ओमफ्राय नै आंहा बिसोरजों थाफानानै दसे टाइम पास। अनजिया आंनि फिसौ जायो, बिनि गासै लुबैनाय गासै साननायखौ सापर्ट खालामदो, सना हरदो। आंनि फिसौ जायो, आंनि फिसौ अनजि, आंनि फिसौ हरसे आंनि बिबायदिनि फिसाजो। आंजोंनो मोसानो सोलोंनानै दायो बिदि एसे आंनि बे स्टेटआव फैदो। जा दावराव खोनाखादोंना लोगोफोर। ओमफ्राय नै आं बिसोरखौ फट' लाबाय।
लोगोफोर आङो फैलाखौ नायनो फैनाय ओमफ्राय पकरि जानो माने आङो ओंखाम उखैबाय बेनिखायनो आङो माबा मोनसे जाना लानोसै नै आंनि गामिनि बिजावजालि ओमफ्राय नैबेबायदि खाथियाव रायलायना होआब्लानो मोजां खोनाला आरो नै ओमफ्राय दिरासा मोसासोदो मालाय नै बिसोरो जोंनि गामि खाथि खाथिनि गोनजा नै बिसोरो गासैबो खाथि खाथिनि आरो सिनाखि बिथांखौबो सिनायथि लानो थाखाय खावलायबाय सरि सेन्ट्रेलनिमोन बिथाङा आं डिस्ट्रिक्टनि थांदों सेन्ट्रेल वमेन्सनि बिथाङा अर्गानाइजिं सेक्रेटारि दा दिनैनि जा सिनाखि होनाय हाबाफारि बे बिथां आरो धीरेन बर' सार बिथांखौ जोंलाय मानो जोङो आजावनानै लानो नंगौना नङा रायजोफोर बेनिखायनो आं थांखि गैयै होननानै बुंदों नेक्स्टआव आङो बुंनो नागिरदों हाग्रामा सार बिथाङा बुंदों बिपिएफ दल सुबिदाबादि दा बेखौ जुदि जों नायोब्ला जोङो मिन्थिखायो सुबिदाबादिबा बिथाङा आगोलाव जेब्ला सरकारखौ खालामदोंमोन बै समाव कंग्रेसजोंबो दाजाबाय बिनि उनाव बिजेपिजोंबो दाजाबाय अब्ला मोननै इलेक्सनाव देरहाखांनायनि उनाव बिथांमोना नै मानसिफोरखौनो नायसाबदो बेयावथ' मानसिखौनो नुखागोन मानसिनोनो प्रग्रामालाय आरोना लोगोफोर फ्राबो नार्स जानो मोननांगोन आरो मा रिजार्भेसन होनबाय थायो सुबुं अनजिमाया जोंना खमायलांबाय दं गुबुनासो लोब बारायबाय दङ बे बिटिसिआ सोरनिबा आखायाव थाङोब्ला माखौ रिजार्भेसन बिनो नोंसोरलाय नै लास्टआव प्रग्राम जोबनायाव माने मोसानो लुगैनाया थानो हाथारलामोन मोसाफाबाय आंबो साल्लानि जा मोसानो लुगैखाबायमोन जा बेमपार्टि दामना होबायना मोजांनो ओरैनोबाय बिदि दामबाथाय मोसानो लुगैनाया थानो हाथाराना आंहाबो होबाय मोसानाया ओमफ्राय आङो बारा मोजां रायलायनानै होथ्रासै लोगोफोर आंना स्पिकाराबो एसे गाज्रि जादों आरो मोनाबायबोना आङो साहा उन्दुनो ओंखारबाय बिनिखायनो माने रायलायनाया एसेबां मोजां जायासै आरोना ओमफ्राय नै बिसोरबो जोंनि गामि खाथिनि बोरि गामि होननानै बुङो आरो बे गामिनि माने बिसोरो जोंखौबो लाब्रा इउटुबाव भिडिअआव होनना बुंनायखाय माने आं लासोदोंमोन आरो नुजानो लुगैयोना दाना जायफोरा आंनि भिडिअखौ नायबाय नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय दे बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै